खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी बे समाव जों मोनसे दुखु गोनां रादाब फोस्रावनो सानदों बे दुखु गोनां रादाबानो जादों मिरु बाथौआरि सासे गुरु जाय बिथांनि मुङा हरेश्वर मोसाहारि बिथाङा जोबोद अलखद समाव बाथौ धोरोमखौ सालबारि जिल्लायाव गोग्गोमै सुंथाबोनाय गोख्रों मावथि बारग' सालबारि जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो आथिखालाव मिरु गौथुमनि गोथारारि लोगोसे बयजोंबो मिथिजानाय बाथौ धोरोमनि गोबांसिन लिरगिरि गेदेमा हरेश्वर मोसाहारिया मैयानिफ्राय प्रेसार स्ट्रकआव गोग्लैना पाठशालानि सतीश शर्मा मेमरियेल हस्पिटालाव दं आरो मोजां हालोदाव फैयाखै बयनिबो गाहाम हामलायनाय आरज आरो गोजौ देहा फाहामसालियाव लांनो राङारि मददनि गोनांथि जानानै फैदों। कर'ना भाइरास लकडाउन जेंनाबाबो गाहाम हामलायारि बाथौसाफोरनिसिम हेफाजाब होनो गुरैयै खावलायहरनाय जासिहरदों। बिथाङा बाथौ धोरोमखौ गुवारै गोग्गोमै गोसारहोनायनि बेलायाव गिबिसिन गेदेमा सुबुं भुबेन फोरोंगिरि उपेन बसुमतारी उत्तम केरकाटारिनि बानेश्वर बसुमतारीनि उनाव गोसो मोदोम होसोमना गोबाव सम दिनैसिम नांथाबनाय मेंनो रोङै बाथौ धोरोमनि गोबांसिन बिजाब लिरगिरि दैदेनगिरि गोथारारि आरो फुंखा सुबुं गेदेमा हरेश्वर मोसाहारिया हरखाबै मैया गोब्राब बेरामाव गोग्लैना पाठशालानि प्राइभेट नार्सिं हमाव दं। मिथिनाय बायदिब्ला बिथाङा हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै मुसलपुराव हस्पिटालाव लांजादोंमोनबाबो कर'ना भाइरासनि जोबोद हमदमाव मोजां जोथोन नुहुरैखाय पाठशाला लाबोफिननाय जायो। दुखुनि बाथ्रादि बिथांखौ दासिम मोजां हालोदाव फैनाय नुवाखै। सालबारि जिल्लानि गासै बाथौ धोरोमारि मावथिफोरजों लोगोसे मिरुनि गुबै गाहाम हामलायगिरिफ्रा दुखु फोरमायनायजों बिथांनि मोजां सावस्रिनि थाखाय आफा बोराइ बाथौनिसिम आरज गाबहरदों। बिथां हरेश्वर मोसाहारिनि हरखाबै प्रेसार स्ट्रकआव गोग्लैनानै गोब्राब लोमजानायनिफ्राय थाबैनो गोग्गो गोजोन आरो गोहोआव फैफिननो हाथों होननानै जोंनि बे अनेब बिबिसिनि गेजेरजोंनो इसोरनिसिम आरज गाबनायखौ बिटिसिनि बारग' MCLA अनिब बसुमतारी दुबानि बारग' नेहाथारि बिनेन सिंह कसारी आरो गियान धर्म समाजनि गाहाय नेहाथारि मुस्रि बानेकान्त बसुमतारी बिथांमोना फोरमायहरदों। दिनै एसेनोसै गोजोन्थों अनिब BBC।